बेनिखायनो जों एबसुनि सायावबो जों एसे दुखु मोननाय थादों जों बे एबसु खालामबोनायथ' आरो एबसुआ पलिटिकेल जानांगौ 40टा डिपार्टमेन्ट एन्ट्रान्स डिपार्टमेन्ट गुबुनखौ बाद हो थार्ड एन्ड फोर्थ साख्रि होनो हानाय केपासिटि दंमोन दा मा जाखो बिटिआर कर्टआव मा दं बेथ' मोनसे कन्स्टिटिउसननि मोनसे सेफगार्डबो जेबो गैया बेनिखायनो बे एकर्डआथ' सिम्पलि जास्ट मोनसे आन्डारस्टेन्डिं आरो बुजाफोरा खुलुमबाय लोगोफोर एक्चुअलि दिनैहाय सानसे खामानि मावनाय मेंदों आं होनो हास्लाबाखै थेवबो जाखिनि बाथ्रा जोंनि बिटिआरनि बारग' एमएलए इमानुएल मसाहारि सारनि माखासे बिबुंथिखौ जों हयथ' गोबाङानो नुबाय नङा होमबा मानि बारै बाथ्रा बुंदों खौसेथिनि बाथ्रा बुंदों ना खौसेथिखौ जों माब्लाबानिफ्राय खोनाबाय थादों 15 आगष्टनिफ्राय आजि कय तारिख 23 तारिख जालायलांबाय ना 15 आगष्टनिफ्रायनो जोङो दिनैसिम खोनागासिनो दं गासैबो दल संगठननिफ्राय आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्रायबो जों खोनाबाय थादों जों दिनैसिमबो मानो जानो हायाखै ओरैनो स्टेटमेन्टल' होनानैथ' माथो लाब दङ खिन्थु आं बुंबाय थाखादों नैबे गोसोआ जुदि खौसे जानो थाङाबा खुगायाव बुंनानै जेबो लाब गैया नोंनि गोसो आंनि गोसो खौसेथियाव ज' आग बारायनांगोन बा आवगायनांगोन नोंबो 1 स्टेप आवगायदोंबा आंबो 1 स्टेप आवगायनांगोन आं जुदि 3 स्टेप आवगायदोंबा नोंथाङाबो 3 स्टेप आवगायनांगोन अब्लासो जोंनि खौसेथिया फैगोन दिनै अनलि मा होननानै बुङो लिरनानै बा माबायावहाय फेसबुकआवल'नो हगारबा जाया हरनायजों लोगोसे जोंनि जेसेबां जाय हरग्रा बिथ' हरबाय बिथाङाथ' दे जाय दिपेन बर' सारा गोसो सिंनिफ्रायनो बियो लिरनानै होबाय दिनै जोंनि बिपिएफ आरो इउपिपिएल जेसेबां पलिटिकेल हान्जा बिथांमोना खौसे जानांगौ होननानै लिरबाय दिपेन बर' साराबो लोगोसे आरो बुंबावबाय जोंनि जेसेबां दल संगठन बर'नि दल संगठन ना बिथांमोनाबो खौसे जानांगौ होननानै गोसो सिंनिफ्रायनो बुंदों लिरदोंबो नाथाय जोंनि दल संगठनफ्रा बेसेबां आवगायदों नाथाय जोंनि पलिटिकेल हान्जाफोरा बेसेबां आग बारायदों अनलि स्टेटमेन्टआव सोरबा एमएलए बारग' एमएलए सोरबा बारग' एमसिएलए सोरबा एक्जिस्टिं नैबे दा एमसिएलए इएम बिथांमोनाथ' बुंखागोन जों आवगायदोंमोन नाथाय बिपिएफ हान्जाया आवगायनो नाजाया बिपिएफनिफ्रायबो बुंगोन दिनैहाय जों सावरायनो नागिरदोंमोन जोंनिफ्राय उमुक उमुक जायगाखौ हगारदोंमोन जों उमुक उमुक बेबायदि बुंदोंमोन नाथाय बिथांमोननिफ्रायनो जों गोरोबनोनो गोसो गैया बारा सावरायनोनो बा गोजोन नैबे खौसेथिनि बाथ्राखौनो दिनैसिमबो बुंलाया थ' बेफोरबायदिनो बाथ्राया जालायबाय थादों दिनै मानो लोगो लादलायनो हाया मेन बाथ्राया बिसोरना पलिटिकेल राजखान्थिया दिनैहाय माने हमथाबनानै लाथाबबाय थानाय जिराद नङा बेफोर जिरादा दिनै जोंनावखौ नाय दिनै एमएलएफोर बायदि फणिभुसनमोन बायदिया बिजेपिजों गोरोबनानै दङ दिनै बेसेबां बिसोरो ओरैबायदिखा अगप'आबो दिनै कंग्रेसजों दिनै मालाबा लोगो मोनलायबा मोजां सावरायो नाथाय जोंनि गेजेराव बेफोरबायदिखौ जों नुनो मोनलाया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोबां बाथ्रा बुंबाय खोमसिबो जाबाय कारेन्टबो थांबाय नङा होमबा नैबे इमानुएल सारनि माखासे बिबुंथिखौ नायनानै लाग्रोनि थांनायबारावथ' ओरैबायदि मोजां खामोन इउपिपिएलआ बुंखाबायमोन स्पस्ट जों गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव नांगौबा दरखार जुदि जायोबा इउपिपिएलखौ डिजल्भ खालामगोन होननानै बुंखानायसोमोन आरो थांनायबाराव बिसिखामोन आरो दिनै सिएमआबो बे खोथाखौनो बुंदों आरो सिएमआनो इनिसिएटिभ लादोंमोन थांनायबाराव जायनिखि लास्टआव जायैखौ सिएमआ गाज्रि मोननानै जोबनायाव बेबादिनो जाहैबाय रिजाल्टआ बे आरो बिनि सायाव जुदि सोरबाफोर जुदि डिसपिउट दंब्ला आङो बिनि उत्तरखौ होगोन आरो बेनिखायनो जों एबसुनि सायावबो जों एसे दुखु मोननाय थादों जों बे एबसु खालामबोनायथ' आरो एबसुआ पलिटिकेल जानांगौ बिसोरो गेजेराव थानांगौ आरो बा जातिनि अलखद समाव बिसोरो गसंथानानै गेजेरावहाय मिलायहोनाय थानो हायो आरो होमब्लाबो आवगायना फैदों जों मोजां मोनदों बेनिखायनो जि जाबाय उननि समाव जाहाथे बे जिनिसखौ मोजाङै मावलाङो जोङो ज' जानायनि मोनसे खौसेथि जानायनि मोनसे लामाखौ जों नागिरदों आरो बे हिसाबै जोङो फार्स्ट मोनसे ग्राउन्ड वार्क प्रिपारेसन खालामबाय थांनाय 13 तारिख आगष्ट सिलिगुरियाव जों रायज्लायदों आरो बेयाव बिसेस जोङो खुनु बिषयखौ रायलायाखै जे जों रायलायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन आरो जों मोनसे फर्मुला बहनगोन जि फर्मुलानि गेजेरजों गोरोबथाया फैयो खारन बिनि फार्स्ट एटेम्प नङा आरो अलमस्ट फाइनालाइज जाखाबायमोन खेबनै सिगांनिया जोंनि सासे रेसपन्सिबल
माने BTC नि सेनियर सासे मानसिनि थाखायनो बे गोरोबथाया जायाखै आरो मोननै हानजानि गेजेराव जानांगौ थांनाय बारावबो मुख्यमन्त्रियानो गावनो स्वयं बुंदोंमोन जे BPF आरो UPPL मोननैजों ज' जानानै फै BTC आव जों BJP गेलेया होननानै 2019 आव बुंदोंमोन आरो बे हिसाबै आंखौनो दायित्व होदोंमोन आरो रिहन दैमारिखौ दायित्व होदोंमोन आरो बे हिसाबै जोङो BPF आरो UPPL आ खेबबासिम रायलायदों दिल्लीयाव रायलायदों गुवाहाटीयाव रायलायदों गवायाव रायलायदों बे जोबनायावहाय माने बे जितु इस्युआ डिरेल जाहैबाय आरो सेपारेटाइज खालामजानाय बायदि जाहैबाय आरो बेनिखायनो जों नाजाबादों जे मेङाखै नैबे थार्ड एटेम्प्ट जों बिदा फंबाय मिलायनायाव एखमबा जों गुबुननिफ्राय रावनिबो पारमिसन लानांगौबो गैया गिनांगौबो गैया आरो बे मोजांनि थाखाय जाहैगोन आरो रावबो खुनु मोनसे मानि थाखाय हानिकारक जानाय नङा जों बेखौ सानदों आरो बेनिखायनो बे गोरोबथाया गोनांथार आरो बे रायजो राजाया दिनै बेखौनो लुबैदों समा बेखौनो थोनदों ज' जानांगौ नङाबा पलिटिक्सआलाय माथो मोनसेखौ बोखोगोन मोनसेखौ खोख्लैगोन एखे सिचुवेसनाव थांगोन दिनै जुदि UPPजों बिजाबफोरा गैला होननानै बुंबाय BJPजों गैलामोना बिथांमोनाबो नै सम सफैनाय लोगोसे कंग्रेसजों नाजागोन एखेयानो जाहैगोन बेनो रिपिट जाबाय थागोन फारसेजों डिभिजना जोंनि गेजेराव थाबाय थागोन दा डिभिजन थानायखाय दिनै काउन्सिला इसेबां खस्थ' खालामनानै इसेबां माने थिनथिनायनि गेजेरजों 40टा डिपार्टमेन्ट इन्टारेस्टेड डिपार्टमेन्ट गुबुनखौ बाद हो थार्ड एन्ड फर्थ साख्रि होनो हानाय केपासिटि दंमोन दा मा जाखो दा 16टा डिपार्टमेन्टखौ नै सालायनो हायाखै थांफिनजोब्बाय दिनैथ' BTC आ बुंनो थाङोबा नन एक्जिस्टेन्ट बादि जानानै दङ आरो सह बादिसो जानानै दङ आरो जितु पावार्स एन्ड फांसन्स दंमोन बेफोर गासैबो गैला होनना बुंजायो सिगांथ' मिनिमाम मोनसे जोंहा फान्डिंनि खेत्रआवबो 12.18 दंमोन पपुलेसन बेसिसाव आरो टटेल एल'केसननिफ्राय 12.18खौ जोङो BTC आव मोनलाङोमोन दिनैथ' बिदि जेबो फर्मुला गैया फारसेथिं जे मालाबा नांगौबा BTC एकर्डनि खोथा बुङो आरो BTC एकर्डखौ एप्लाइ खालामो नाङाब्ला जेनेबा BTR एकर्डनि खोथाखौ बुङो आरो BTR एकर्डआव मा दं बेथ' मोनसे कनस्टिटिउसननि मोनसे सेफगार्डबो जेबो गैया बेनिखायनो बे एकर्डआथ' सिम्पलि जास्ट मोनसे आन्डारस्टेन्डिं आरो बुजाफोरा बेनिखायनो दिनै बुजिनाया बयखौबो बुजिखाबाय जों हाजार जों फोलाया मानो खोथा बुङा मानो दिनै BTC एकर्डआ स्क्रेप जायाखै आरो बे एकर्डनि मथे जोंहा माखासे रेभिनिउ शेयारनि खोथाबो दंखायोमोन आरो समनि लुबैनाय आरो बेल' नङा बे जाहैबाय थार्ड एटेम्प्ट सिगां रबिराम ब्रह्म दैदेननायावहाय फार्स्ट एटेम्प्टमोन बियो बेखौबो नस्थ' खालामदों सेकेन्ड एटेम्पआ आं दायित्व लादोंमोन बेखौबो डिरेल खालामना होदों सेपारेटाइज खालामदों बेनिखायनो जों मेङाखै होमब्लाबो जों जुजिबाय थादों आरो आं बेखौनो खावलायदों बे बिषयखौ आल'सना खालामनो थाखाय एबसुबो था UPPLबो था ज' था अबेबा मोनसे फराम थानांगौ सोरबा गेजेराव जथुम होग्रा खालामनो थानांगौ आरो दा सोर लागोन बे बिबानखौ गोदोथ' एबसु साइडखौ सोरबा लायोमोन नङा बेनिखायनो दिनै बे अलखद समावहाय जियानो जाया होमब्लाबो एबसुआ दावबायना फैदों बेनिखायनो जाहा एबसुनि आफादगिरि बिथाङा जि बुंदों आं बेखौ वेलकाम खालामदों आरो थारैनो नाजानांगौ जास्ट बुंनायजोंल' नङा आरो खामानियासो फिल्डआव जों मा बुङो बेनिखायनो ग्राउन्ड प्रिपारेसन हिसाबै जों गावजों गाव समाल'सनाबो खालामलाय नाङा दा UPPL BPFखौ आरो बेखौ ग्राउन्ड वार्कखौ थिग खालामग्रोनांगौ ओमफ्राय नेक्स्ट पर्यायाव बोरै खालामो BJPआवनो 3 बोसोर दं BJPआव नों जेबो इस्यु रेज खालामनो हाया नों बुंनोबो हाया बेयाव जाहैबाय नोङो प्रस्ताब लाखायो बे प्रस्ताबखौ समर्थन होनो थाखाय प्रस्ताबा सेन्ट्रेलनिफ्राय फैखागोन सेन्ट्रेल बडिनिफ्राय स्टेटआव आरो डिस्ट्रिक्टआव एखे थारिखआवनो डिस्ट्रिक्टआव मिटिंफ्रा जाजोबो जि प्रस्ताब लादों बेखौहाय अर्डा माने मसन बुंनो थाखाय सानै मानसिखौ बासिगोन नोङो बे लिमिट बे सिमानि गेजेरावल' नोङो बुंनो हागोन नोंहा दै लोमदोंनो बहाबा ओरैबायदिखौ रायलायनांगौ बे गभर्नमेन्टनि बिसय होननानै बुंगोन आरो बे जोंनि 3 इयार्सनि आंनि एक्सपिरियेन्स आरो आं 3 बोसोराव बुंफिननो मोनाखै स्टेट एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बे बुंग्राया सार्टेन मानसि थाखायो जे बिसोरल' बे बुंबाय थागोन आरो बाद बाखिया आखाइ खबबाय थानांगौ आरो नेसनेल इस्यु नोंसोर नुबाय दिनै पार्लियामेन्टआवहाय सोर साबसेया बुंनो मोनदों बे नङा जे BJPनिफ्राय बुंनो हायै मानसि दं बुंनो हायै मानसि गैया नङा खिन्थु बिसोर बुंनो हाया रुलिंआव दङ आरो BJPनिथ' मालाय बोरै बुंनो दा अपजिसनाव थानायखायसो जोंहा माबाया मोजाङै बुंनो हाबाय गगैया आरो मोजां दा गगै बुङामोनबाथ' आसामनि बिसय रेज खालामग्रा रावबोआनो गैलामोन बे आरो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर'फ्रा नेसनेल पार्टि खालामबोखायाखै तामुलपुराव कंग्रेसनिफ्राय देरहानाय रेकर्ड गैया देरहाना थांनानै कंग्रेसआव हाबहैनायसो रेकर्ड दं आरो
आरो बिजेपिनि प्रथम रायजो सभानिखौथ' बै समाव जेब्ला आल'सना सालायबाय थायो बिएलटिआ बे समावनो फार्स्ट अफ बिटिसिनिफ्राय जोंनिफ्राय सापर्ट होनानै सासे माबाबो देरहाहरदोंमोन बिजेपिनि रायजो सभानि मेम्बार आरो बेनिखायनो नेशनेल पार्टिया नों आं सोरबा फिसा फिसा साब नेशनेल माने कनसार्न नङा बिसोरना एस ए होल इन्डिया हिसाबै नायगोन आरो फरेन पलिसिनि नायगोन नेशनेल माबानि नायगोन नोंनि बर' थैनाय थांनायजों खोथा गैया दिनै आसामाव एसामिस जाति थांनाय थैनाय बर' राभा थांनाय थैनाय खोथा गैया दिनै हिन्दु हिसाबै बुंदों आरो बे आरो